खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बीपीएफ दलनि दैदेनगिरिफ्रा गहपुर सनितपुर बायदि ओनसोलाव थांनानै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनो लाजिनांगौ बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बीपीएफआ बेवहाय केम्पेइन खालामनो थांनो लाजिनांगौ मानोना गहपुरसिम लखिमपुर एटाच मोनदाइन गामि बे गामिफोरसिम बीपीएफआ जा होआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन माने एकर्टखौनो केस होदोंमोन। नंगौ मैया मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बीपीएफ दलनि दैदेनगिरिफोरा साननैसो सिगां गहपुर सनितपुर ओनसोलाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायखौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि बीपीएफ दलनि दैदेनगिरिफोरा बैफोर जायगायाव थांनानै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंहैनो लाजिनांगौ होननानै बिथां मावफुं सोद्रोमाया बुंदों। बीपीएफ दलनि गोबां दैदेनगिरिफ्रा गहपुर सनितपुर बायदि ओनसोलफोरखौ बिटिआरआव हाबनायखौ गोबां हेंथा होबोबाय थाबोदों। अदेबानि बिटिआर गोजोन गोरोबथाखौबो बीपीएफ दलनि दैदेनगिरिफ्रा केस होबोदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो बैफोरबायदि जायगाफोराव बीपीएफ दलनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि फोसावदिं मेल खुंहैनो लाजिनांगौ होननानै बिथां मावफुं सोद्रोमाया सोंखारिदों। दानिया फैदो बीपीएफ दलनि दैदेनगिरिफोरखौ गहपुर आरो सनितपुर ओनसोलाव बिसायख'थि मेल खुंहैनो थाखाय माबायदि लाजिनायनि बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमानिफ्राय आबुङै मिथिनानै लानि। बीपीएफआ बेवहाय केम्पेइन खालामनो थांनो लाजिनांगौ मानोना गहपुरसिम लखिमपुर एटाच मोनदाइन गामि बे गामिफोरसिम बीपीएफआ जा होआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन माने एकर्टखौनो केस होदोंमोन। गतिके बे बीपीएफआ केम्पेइन खालामनो थांनाया लासिंसिं बाथ्रा फैसा एसे बारा जादों गारैदों गारि भाराफोर गारनानै फैदों मोनथाय बयहाबो दङ केम्पेइन खालामनो थाखाय खिन्थु बीपीएफआ एक्सटेनसन जानाय जोंनि जि 80टा गामि बेवहाय सासेबो मानसि मोननो हानाय नङा बेखौ जों बयबो मिथिखागौ। बियो दैया दैखा गाइखेरा गाइखेरखा जेब्लायबो गतिके फारागथिखौ बयबो मिथिखायो केरासिनजों दैजों मालाबाबो गोरोबनो हाया। गतिके बे एक्सटेनसन गामिया जोंनि मोनथाम बियाबाव जे हाबगोन बेवहाय सासेबो बीपीएफआ मोनखानाय नङा।